गोदान भिडिअ आपलोड लाबाय जाहाथे भिडिअखौ जोबजासिम नायलाङो सेयार खालामालासिनो आरो दानालासिनो जोबजासिम नायलाङो। आं नोंसिनि सिगाङाव गोदान भिडिअ आपलोड लाना फैनाया जाहैबाय गोदोनि मेथाइ लोगोफोर माने बानायदों आरोना बानायबाय थादों माने रल्सखौहाय बानायदोंबो आरो दा आगारबाय ओमफ्राय माने बेनि सोमोन्दै बे मेथाइनि सोमोन्दै आं लाना फैदों भिडिअखौ नायबानो जाबाय नायलांनो जोबजासिम। सिननानै होनाया नोंथांमोनाबो बे मेथाइखौ माने नाङा लाया लाथ'वा होननाय बे मेथाइखौ गोदो खोनादोंबो जानो हागौ माने मा समाव ओंखारनायमोन माने आङो बे ओंखारनाय समखौ आं बुंला माने नोंथांमोना सिगाङावबो नुखादों आरो गोदो दिनाव मा बिदिमोन मेथाइआ गोदोनि दिनजों दानि दिननि मेथाइजों गोदोनि दिननि मेथाइजों माने अनेक फाराग गैला। बेनि सानि थाखाय बेनि सायावनो माने मोनसे गोदोनि मेथाइनि सायाव माने मोनसे गोथाव खबामजों खननाय गोदै खबामजों खननाय बेनि सायाव मोनसे माने भिडिअ लानानै फैदों आरो आं भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों। नोंथांमोना मा मोनदों मोजां मोनदों ना गाज्रि मोनदों बुंबानो जाबाय। आंथ' बे भिडिअखौ माने गोसोखांदों आरोना आंबो माने गोदो बे मेथाइखौ आंबो खोनादोंमोन नालाय माने एसे गोसोखांदों आरो दुखु मोनदों माने उन्दै बैसोआव हाबा जायोबा मा बिदि जायो ओरैनो माने बोरायनाय हाबा जायोबा मा जायो बेफोरनि सायाव लानानै मोनसे साननानै माने बे मेथाइखौ खननायमोन आरो माने गोदोनि थाखाय। ओमफ्राय दानि मेथाइजोंबो माने गोदोनि मेथाइजों माने फाराग गैला। गोदोनि मेथाइआ माने रस गोनां खबाम माने गोदै रावजों खनलांनायमोन गोदै रावजों माने बिदिनो फोरमायलांनायमोन। दानि जुगाव माने बेबायदिबो नंला आं बेखौनो सानबाय लोगोफोर माने नोंथांमोना मोजां मोनदोंबा माने कमेन्ट बक्सआव कमेन्ट होनबानो जाबाय। आंथ' भिडिअखौ नायनानै बिराद मोजां मोनदों लोगोफोर आंनि थाखाय बिराद मोजां आरोना लोगोफोर आं माने बहुत मोजां मोनदों माने गोदोनि थाखाय मेथाइखौ माने गोदोनि मेथाइखौ बिराद मोजां मोनो आरो माने लोगोफोर आं माने बे मेथाइनि सायाव भिडिअ बानायनो थाखाय माने थेंक इउ सो माच गिरिबि समाज माने मोजां मोनदों आरो आं माने बे मेथाइखौ आरो नोंथांमोना ससे भिडिअ क्लिक खालामनाय दं बे भिडिअखौ जोबजासिम नायला जायोबा बे मेथाइखौ गोदो खोनादों आरो खोनाखांबायमोन बे मेथाइनि सायाव आरो बे मेथाइखौ बानायखांनाय नुबायमोन खिन्थु बै मेथाइनि साजोंनो माने मोनसे भिडिअ बानायनायखौ माने जोबोद मोजां मोनदों। बिनि थाखाय थेंक इउ सो माच रोजा रोजा साबायखर होबाय लोगोफोरा माने जायबा बानायगिरि बेखौहाय आरोना लोगोफोर मानो होनबा आं बिराद बेबायदि मेथाइखौबो मोजां मोनो आरो आंथ' बांसिनानो बे माने मोजां भिडिअ नालाय बिनि थाखाय माने रोजा रोजा साबायखर बावहरबाय जायबा बानायगिरि बिथांनिसिम। लोगोफ्रा मा बुङो बेखौनो बुंनानै फोरमायना होदो आं बेखौनो बुंबाय लोगोफोर जोबनायाव दसे भिडिअ क्लिप दङ बेखौ जोबनायाव नोंथांमोना नायनानै कमेन्ट बक्सआव कमेन्ट होबानो जाबाय बा नाङा बुंनायखौनो आंना आइ आफाया लाया लाथ'वा होननायखौनो जोंना बाय बाहागिफ्रा उदां थायो बुंना आंखौ हमना हाबा होनाया जुमाय फाग्ला जाबाय होनना नारसिननानै होनाया नाङा बुंनायखौनो आंना आइ आफाया लाया लाथ'वा होननायखौनो
जोंना बाय बाहागिफ्रा उदां उदां थायो बुंना आंखौ हमना हाबा होनाया जुमाय फाग्ला जाबाय होनना नारसिननानै होनाया बोसोरसे थांबाय बोसोरनैयाव हाबाय बिखुनजो बिहामजो सामफ्रामबो दावराव दावसि नांज्लायनाया बिसि दिसिनि अननायाव मोनदोंमोन आं न' गंसे ब्लकनि अननायाव मोनदोंमोन आं मोसौ हालिसे बिसि दिसिनि अननायाव मोनदोंमोन आं न' गंसे ब्लकनि अननायाव मोनदोंमोन आं मोसौ हालिसे बेवबो गथ' लोमजानायाव फाननांलायबाय मोसौ हालिखौ सुद होयैनो सेलेब हेलेब बुबाबो एरखुनानै लांबाय थिंखौ नाङा नाङा बुंनायखौनो आंना आइ आफाया लाया लाथुवा होननायखौनो जोंना बाय बाहागिफ्रा उदां उदां थायो बुंना आंखौ हमना हाबा होनाया जुमाय फाग्ला जाबाय होनना नारसिननानै होनाया